हेलो एवरीवन वन्स अगेन वेलकाम बैक टू दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो फरायहरनाय थाबाय, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। गोबावजों खेबसे दिनै फैलायबाय, नै अखा हाबाय थानाय लोगोसे दैज्लां बोथोर, सोलाबनायबो जाया, बिदिनो सम सम फैनायाथ' फैबाय थाखागोन भिडिअआव। दिनै मोनसे जेनेबा जोङो बिटिसिनि बाखिन्दा हिसाबै जोङो बिटिसिआव जानाय माखासे खौरां खबरफोरखौ लालायनानै जोङो मिथिनो मोनो जे बबे खन्दआव मा जादों मा बेरदों, एसेबाबो खबर लालायो, ससियेल मिडियायाव टाच थायो, खौरां होयो, जोंबो सम सम बुङो, राइट्स दं हिसाबै, आरो नाजायो बुंनायनि लिमिटखौ एसेब्लाबो थाल लानो। बारफ्लाङोबा निमाहा होगोन होननानै आं आसा खालामबाय। लोगोसे नैबे मोनसे बुस्थुखौ दिनै दा डिलिमिटेसननि बिराद दावराव जाथारदों, बे हिसाबैहाय बेखौनो नोजोर बोनानै आं मोनसे वान पइन्ट अफ भिउ आङो एसे एक्सप्रेस खालामनो सानदों नोंथांमोननि सिगाङाव, जे आङो बियो मारै जादों, मानि थाखाय जादों, बबे लकसभा, जोंनि एसटि लकसभानि बागै बिनि सोमोन्दै बुंला, नोंथांमोना निउसाव लानो हागोन। आंनि बुंनाया बेनो जे दिनै दैदेनगिरिया जायो, खिन्थु दैदेनगिरि जानानै दैदेनगिरिफ्रा फारसाइटेड, गोजान नुहुरखानो हानाय जानांगौ। जोङो दैदेनगिरि जानानैहाय जों सुबिदाखौ लायोब्ला अनलि टु इन्जय देयार पलिटिकेल प्रिभिलेजेस होनबा जाया। राजनितिक प्रिभिलेजेसफोरखौल' इन्जय खालामनो थाखाय बावहाय लिडार नङा। जेब्ला लिडार जायो, लिडार नाम मोननाय आरो लिडार जानायनिफ्रायनो बिनि बिखुं फाफ्लियावहाय गिलिर बिबान, पार्टिकुलार जाथिनि थाखाय नङायानो जानो हागौ दे, रायजो राजाफोरनि थाखाय, फैबाय थानाय इयुननि थाखाय, आरो आन्दोआव गावबागाव मोनसे हारिनि थाखाय थायो। दिनै जाय लिडारफ्रा पावाराव थानानै जे खामानिखौ मावदों बेखौ साननो गोनां बाथ्रा। जों इयुन जोलैया फैबाय थानाय बेसेबांबा गोलाव समनि थाखाय माखासे जोंनि नोजोरा गेप जानानै थागोन, जोंनि आवगायनायनि लामाया माखासे गेप जानानै थालांगोन बबेबा खामानिखौ मावब्रयोबा। बेखायनो फर दा बेटारमेन्ट अफ आपकामिं फिउचार जेनेरेसन, बिनि थाखाय साननानैहाय माखासे खामानिफोरखौ मावोब्ला मोजां जागौ नामा, बेखौ आं सानो। आरो दैदेनगिरि जिखुनु एनि केटेगरि अफ लिडार्स अफ आवार कमिउनिटि आं रिकुवेस्ट खालामहरबाय। आरो दा बेनो बुंनांगौआ, जे दैदेनगिरि जायोबा गोजान नुहुरखानांगौ, आरो फैबाय थानाय इयुना बेसेबांबा गोलाव समनि थाखाय जाय बुस्थुआ बेसेबांबा इयुन जेनेरेसननि थाखाय बेसेबांबा गोबाव समनि थाखाय बन्द' जानानै थागोन, बा बेसेबांबा गोबाव समनि थाखाय जब्द जानानै गोग्लैसोनायनि लामायाव इयुन जोलैफ्रा थांनो नागिरदों ना थांगोन बादिखौ नोजोर बोनानै माखासे हाबाखौ मावनांगौ। आं फैबाय थाबाय, राजनितिक लिडार जाबाय, दैदेनगिरि जाबाय, आंहा थाखा फैसाबो जोबनो गैला, आरो राजनितिकनि बे सुबिदाफोरखौ आं इन्जय खालामखांबाय, जोब्बाय, बेथ' नङाना। जाय बुस्थुखौ आन्दलन खालाम लाबोदों, दिनैसिम बर'नि गेजेराव स्ट्रागोलनि सारा जेबो जाफेराखै, आरो जाय बुस्थुखौ एसे एनै नाथ्रोद नुथ्रोद आवगायनानै लाबोनो हाबाय, बे बुस्थुखौ आरो लोगोसे फैबाय थानाय मोननांगौ बुस्थुखौ नाथ्रोद जानानै बेसेबांबा गोबाव समनि थाखाय बै सुबिदानि थाखाय डिनाइड खालामजायोब्ला इयुन जोलैया जाय सुबिदाफोरखौ जों मोननो गोनां आरो मोनखानाय, बै सुबिदाफोरखौ जुदि इयुन जोलैया बेसेबांबा गोबाव बोसोरनि थाखाय जुदि नाथ्रोद जानानै दोनजायोबा, बेनिफ्राय आरो मा दुखुनांथावसिन खोथा दं। बेखायनो समा दाबो दं जोंनि थाखाय, आरो खौसे जायोब्ला एसे गुसुं समानो जोंनि थाखाय जथेस्थ', आं बेखौ सानो। लोगोसे जायफोर बिथांमोना इयुनाव दैदेनगिरि जानो थांगासिनो दङ, बिथांमोना जास्ट हाबा मावनानै दिन्थियो, आरो प्रिभिलेजेसफोरखौ रायजोनि सार्थ'आव मावनानै जाहाथे दैदेनगिरि, मोजां जाफुंसार दैदेनगिरि जालांनो हायो। आं बेखौ बिथांमोननिसिम मोनसे आर'ज गावहरबाय, जे जाय दैदेनगिरिफ्रा दा ओंखारगासिनो दं इयुननि थाखाय, बिथांमोना जाहाथे मोजां मावलाङो,
जिखुनु जाया जुजिनायाथ' जुजिलांनांगोन, थांनानै थानांगोन। एभ्रि ममेन्ट जों स्ट्रागोलखौ लाबोनांगोन। मालानि समाव मा जाफुंहैगोन जोंथ' बेखौ बुंस' हाया। आरो आं लिडारबो नङा, दैदेनगिरिबो नङा, आं एथ' फारसाइटेडबो नङा। बेखायनो नोंथांमोना दैदेनगिरि, साननो हानो गोरों, नुखा खोनाखा बुस्थुफोरखौ जोङो जानला मोनला आवगायनो नाङा। बेटार फिउचार इयुन जेनेरेसनफोरनि थाखाय साननांगौ आरो। बेनोसै आंनि बुंनाया। माबाफोर भुल गोरोन्थि जादोंबा आंखौ निमाहा होगोन आसा खालामबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ अल।